नाम सोलायनायावनो जुदि गोजोनो आन्दलनकारि एबसुआ प्रमद बर'मोनहा इउपिपिएल चन्दन ब्रह्मनि मोनसे खोथा थांनाय 4 बोसोर सिगां बिथाङा मोनसे खोथा बुंदोंमोन दा बेखौनो आङो बिथांजों गावनि बुंनायखौनो गावजोंहाय मोनसे रिलेट खालामनो नागिरदों नैबे प्रेजेन्ट थासारिजों दायो आं दंफैयो गुबुन दाबसे डिस्ट्रिक्टआवहाय आङो दङ दा चिरां आरो क'क्राझारनि गेजेराव दा अबे जायगायाव एक्जेक्ट लकेसनखौ आं खोन्थाथ'नो हानाय नङा जियानो हक चन्दन ब्रह्म सार BTR सुक्तिखौ लानानै मोनसे बाथ्रा बुंदोंमोन आं बेखौ नोंथांमोननो भिडिअ'आवहाय दिन्थिलांगोन दा बेनि सिगां बयखौबो हेलो एसबि ब्लग चेनेलावहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनो थाग्रोबाय दहाय फुङाव आं मोनसे भिडिअ होदोंमोन दा नैबे मोनसे सेकेन्ड टपिक दा बिथाङा बुंदों नाम सोलायनायजों गुनखौहाय सोलायनाय जाया दिनै बे एखे खोथाया बिथांजोंहाय गोरोबलायदों आं सानो जिहेतु दिनै बिथाङा BPF पार्टिनि मुंखौ दिनै सोलायनाय बायदि दिनै बिथाङा UPPLआव जइन जाबाय दा बे व्यक्तिया एखेयानो मैया BPFआव थानायाव बिथांनि जा गुन दंमोन बिथांनि गुना दिनैसिम UPPLआवबो बेनो दा बिथाङा मा बुंनाय बेखौ आङो नोंथांमोननो खोन्थागोन दिन्थिलांगोन बे भिडिअनि गेजेरजों बेनि सिगां जितु PIL होनाय केस होनाय BTR सुक्तिनि एगेन्स्टै कर्टआवहाय दिनै हियारिं दंनो दा बिथाङा मा साननानैहाय BTR एकर्डखौ केस होआमोन दा दिनै बेनि हियारिं थारमाने दिनै बिथाङा मोनसे समावहाय BTR सुक्तिखौ ओरैबायदि मोजाङै बुजिबाय जे बेवहाय एक'आनो गैया जिहेतु जोङो मोनथिखागौ जे बेवहाय एक' गैया अब्ला दिनै बिथाङा बेखौ बोरै गनायना लाखो होमबा बियो दिनै जोङो सरासनस्रायै बुजिनो थाङोब्ला बिथाङा दिनै गावनि जि हास्थायनाय बायदि कमप्रमाइज खालामनानै लागनो हाबाय नालाय दिनै BPF पार्टियाव थायै थायै बिथांनि जि इमेज दिनै बे इमेजखौहाय बिथाङा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दिनै बिथाङा मोनसे गोख्रों नेता हिसाबै सिनायजाबाय जिहेतु UPPLआव गावहा बाहागोखौ मोनबाय दा बे हिसाबै बिथाङा जि केस होदोंमोन जे BTR सुक्तिया मिनिंलेस ओंथि गैया बे अनलि जास्ट माने रिनेम खालामनायल' मोनसे सुक्ति बेजों जेबो जौगानायनि जेबो सोलायनाय जाया बयबो बुंसोलायदों आरो जोंबो बुंदों आंबो बुंदों बे माद्रासनि जायगायाव चेन्नाइ जानाय बायदि बम्बेनि जायगायाव मुम्बाइ जानाय बायदि जे बेवहाय एबसु UPPL बा UPPLनि दैदेनगिरि एबसुनि दैदेनगिरिफोरा बेवहायनो गोजोननाय दङब्ला जिहेतु बे मोनसे फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सुक्तिबो होनना बुंदों जायखौ बिथांमोना बुंदों जे बे मोनसे 2020 जे जालांनाय इलेक्सन बिसायख'थिनि थाखाय बे मोनसे सुक्ति खालामनाय रायजो राजाफोरखौहाय गोजोनग्लाय होनायनि थाखाय मोनसे माने सेस्था खालामदोंमोन दा जियानो हक दा बे केसा मा जागोन जिहेतु बिथाङा गावनो खुद बेनि फारसे केस होदोंमोन दा बेखौहाय उथायसिगोन नामा अब्ला बिथाङा जा बुंबोदोंमोन बे बाथ्राया नंखाय नामा बेफोरबायदिबो सन्देह जायो नाथाय जोङो रोखायै नुदों जे दिनै BTC नि जि मर्यादा दङमोन बे BTRआवहाय गैया जिहेतु BTAD बेखौहाय BTR बानायनाय जादों दा बेफोर खोथाखौ चन्दन ब्रह्म सार आरो खाम्फा बरगयारि सार बिथांमोननाव सोङोब्ला बिथांमोननि फिननाया माबायदि फैगोन ना बिथांमोना बुंसिगोनलाय जे BTR सुक्तिया जोबोद मोजां मोनसे सुक्तिमोन जोङो बै समावहाय जोङो मिथिस्लाबाखैमोन बुजिस'वाखैमोन ना बिथांमोना बेखौ बुंनो सानदों ना हाग्रामा महिलारि सार जायखौ प्रमद बर' बिथाङा बुङो जे बिथाङा उन्दै गथ' मानसि फिसा बायदि बाथ्रा बुङो उन्दै मानसि बायदि बाथ्रा बुङो होननानै दिनैसिमबो बिथाङा जे उन्दै मानसिफोर बायदि खोथा बुङो आरो मोनफ्रोमबो खोथायानो अजन गैया कुनु भेलु गैया मिनिं गैयै खोथाफोरखौ बुङो अब्ला जों बेयावबो नोजोर होनो गोनां जे प्रमद बर' सारा गेदेर उन्दैनि बाथ्रा साननाय दङ माने बिथाङा लिडारखौल' सिनायोसै बेनि फिसा फेनला मानसिफोरखौ बिथाङाव सिनाया दा जियानो हक बिथाङा मा बुंनाय बेखौ आं नोंथांमोननो देखायनायनि सिगां PIL जितु जानो थांगासिनो दङ हियारिं जितु जानो थांगासिनो दं बेनि सोमोन्दै हाग्रामा महिलारि सार बिथाङा मा बुंदों बेनि उनावनो नोंथांमोननो चन्दन ब्रह्म बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ नैबे भिडिअनि गेजेरजों दिन्थिलांगोन चन्दन আৰু খাম্পাই যেটো হাইকোর্টত PIL দিছিল কেছ কৰিছিল BTRৰ এগেইনষ্টত এইটো আজি হিয়াৰিং হৈ আছে এইটো কোনবা ইউজি ব্ৰহ্ম কোনবা এই ৰংগৰা বা কোনবা এই কিবাটো পাহৰি যায় প্ৰমোদে এইবিলাক কি নাথ এইবিলাক পাহৰি যাব এই যে বাদ দে এইটো উল্টাহে এইবিলাক উল্টা কথা কোৱা মানুহ
আচল কথাটো ইউজি নকয় কেতিয়াও আচল কথা নকয় ইউপিপিএল দল নাথাকে বিভিন্ন ধৰণৰ সিন্ডিকেটটো ইউপিপিএলৰ যিবিলাক লিডাৰ কৰ্মী এমচিএলএ ইহঁতে কৰি আছে তাৰ কি প্ৰয়োজন আছে মোৰ যদি প্ৰয়োজন আছে মই থাকিলে হয় আমাৰ বিৰোধী হিচাপে নেতা একজন আছে সি আছে गतिके गभर्नमेन्टआ बेखौ चान्स लागोन नोंखायनो दिनै आसामनि गभर्नरनि दारै नटिफिकेसन मोनसे दिहुनबाय जे बियो बिटिएडि नंला बिटिआर जाबाय बेखौ दिनै एबसु इउपिपिएलआ बिराद रंजानानै बरायबाय बे मोनसे ओनसोलनि मोनसे जायगानि नाम सोलायनायाव बिनि गुन सोलायनाय जाया बेजों जेबो जौगानायनि जेबो सोलायनाय जाया बयबो बुंसोलायदों आरो जोंबो बुंदों आंबो बुंदों बे माद्रासनि जायगायाव चेन्नाइ जानाय बायदि बम्बेनि जायगायाव मुम्बाइ जानाय बायदि बेंगालुरुनि जायगायाव बेंगालुरु केलकातानि जायगायाव कलकाता जानाय बायदिल' बेवहाय जेबो गुननि सोलायनाय गैया बेयो जाहैबाय बिटिआर शक्तिनि बिराद गोख्रों मोनबोनाय दफा एचिभमेन्ट होननानै जेखौ बुंदोंमोन बेवहाय जेबो एचिभमेन्ट गैया दिनै बेयो रुपायन जाबाय इमप्लिमेन्ट जाबाय रायजोफोर नोंथांमोना नुबाय बिथांनि बुंनाया थारैनो सैथोमोन ना नंखायमोन दा जियानो हक साननो गोनां बाथ्रा जे बिथाङा जाखिनि खोथा बुंबोदोंमोन बिपिएफनि समाव आरो जाखिनि खोथा दा बुंगासिनो दङ इउपिपिएलनि बेलायावहाय नाथाय खोनासंग्रा रायजो राजाफोरा बे एखेयानो जिहेतु रायजो राजाफोरा रावबो सोरनिबा पार्टिनि गलाम नंखाया दिनै सोरबा इउपिपिएलनो भट होदोंबा गाबोन सोरनोबा होलायगोन नाथाय दैदेनगिरिफ्राबो दिनैनि समावहाय गावखौनो दैदेनगिरिसो होनो नाथाय बिथांमोना बोरैहाय सोरखौ दैदेननो नागिरदों गावसोरनिनो जे पजिशनफोरा स्टेबल नङा गावसोरनिनो जे साननाय हनायखौ गावसोरनो हमथानो हायाखै बिथांमोननि गोसोआवहाय दिनैनि समाव लबा बांद्राय जानानै फैदों हारिनि फारसे साननायाथ' बे खुगायावल' थासिगोन आरो बेलाफारसेथिं जोङो रोखा फोरमान नुखाबाय जे सुक्तियानो दिनै फोरमान होलांबाय रायजो राजाफोरनि दुखु खस्थ' बिथांमोननि जे हारिनि नामावहाय रायजो राजाफोरा जे मोनसे गोसो होथाबनानै न' बां गारनानै खस्थ' खालामबोदोंमोन बे गासिबो दिनैनि समावहाय पलिटिकेलनि खैसारावहाय गासिबो गाब्र'नाय बायदि दिनै जोंनि हारिया जानानै दङ दा साननो थाङोब्ला जोङो सोरखौ दसि होनो सोरखौ बाख्नायनो नैबेबायदि बेलायाव दा जिहेतु बिसायख'थि जानो थांगासिनो दं बेवहाय थारैनो जों रायजो राजाफ्रा सांग्रां जायाब्ला बेनि अनगा आरो जोंनाव खुनु राहाखौ जों नुहुरा जिहेतु दिनै बयबो एखेसै बयबो दिनै बे एखे बिथिङावनो खोथाखौ बुङो आरो बयनिबो साननाय हनाया दिनै मोनसेल' टारगेटजोंहाय रुजु जायो बेनो जाबाय बयनोबो नांगौ पलिटिकेल पावार रायजो राजा नोंथांमोन लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय टिल देन स्टे टिउन बाय